खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। आं दा गोदान मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय जोगोनारजों साम' लादाय संनाय। नै साम' लादाया आं दा बेखौ मोजाङैनो सुनानै लानानै रुनोसै। सिगांग्रो सुनोसै आङो बै मैलाफोरखौ हाफोरखौ, बिनि उनाव रुनोसै। साननै जाबाय बियो खननानै दोननाया, मैला खिगारबाय आरामनो। नै मैलाया मोजां गगारजोब्बाय आरो बिदि खननानै साननै सानथाम दोनबा बिनि मैलाया आराम खिगारो आरो। दा आङो बेखौ सुनोसै आराम मोजांनो। बिदि फिदिं फिदिं सुनांगौ। मैला थायोना बेखायनो मोजाङै सुनानै लाग्रोनांगौ। गेसावबो थायो, गेसावा हारसिंनो गखायो। साम' लादाय होनो बेखौ, साम' लादाय। दा आङो बेखौ सारायाव मोजाङैनो रुनोसै। दै होलायनाङा, गावनो दै ओंखारखायो। आं दा बेखौ सुखांबावगोन। बिदि सुनानै बोखांनांगौ, मैलाया होनबा मोजाङैनो गगारो। मैलाया मोजाङैनो खारो आरो बिदि सुखांबा। नैबो बिदि मैला ओंखारोनो। गोजों नुलायबाय नै। मैलाया मोजां ओंखारबाय। आं दा बेयाव सारायाव लखबनोसै। सारायाव दै होलायनाङा, गाव हारसिंबा दै ओंखारखायो। थालायाव एसे होबा होजायो। आं दा बेखौ होलायला आरो दा रुहैनोसै। फैदो। अरा मोजाङैनो जोंबाय आंना। दा साम'खौ रुनानै लाखानोसै। साम' रुनायावनो जोगोनारखौबो हानानै लाखानोसै। दा गावनि दैयानो ओंखारखागोन बियो। खोबबा साबसिन जायो, खफ'आ ओंखारनो मोनला नालाय, बेखायनो थाब दुंनानै गोदौओ आरो। आं खोबनोसै। साम'खौ आं दा रुहाबनानै दोननोसै। बे साम' रुनायावनो आं जोगोनारखौ हानानै लानोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। आं दा जोगोनार हानोसै। जोगोनारखौ दा आं हानोसै, लेमनोसै दा जोगोनारखौ। आखाइया सिदा नङा आंनानो। जोगोनारखौ लेमनानै लाग्रोनोसै। एफा फिसा एसे गिदिर गिदिर देरगोन माने, ओमफ्राय बिदिनो फिसाखा बिदि जिरनानै जायो। बिदि जिरनानैसो गोजा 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 जानानै रिच खालामना दं।
साम'आ गोदौबाय जानांगौ साम'खौसो नायबावनोसै आङो साम' नायनो ओइजे गोदौफावलायबावबाय साम'आ नै गोदौफावबायानो खोबनायखाय गोदौफावदों साम'आ आं दा बोखारनानै दोननोसै दायो दुंनानै गोदौफावबाय आरो दहाय दुंनायाव आं खोबदोंमोन एरनानै होनांगौ बिगुरा थल' थल' गयो दे सरि बिगुर नङा नैबे दाखोना मोखांनिया नैलाय गबाय होमबा दाखोना नैलाय इयो गावनि दै रानथाबजासे रुनोसै दा आं खोबला गोदौफावबाय थाबाय एफा अखा हानाय बनाबो एसे गिसिफ्रामसो गोबाव जाथारबाय अखा हानायाबो हांगासो नांलायबाय माथो दा लेमखांबाय आङो हानोसै हाबाय आङो हानाय मडेला गावबा गाव मडेल हाबानो जायो गोसोबायदि हायो आं बांद्राय गिदिर गिदिर हायासै थाब रुइनायनि गोथां गोथां थाबावदोंसिनो आं मैगंखौ हाखांबाय दा साम'खौ नायनोसै दैया रानदोंना रानदिया थाथ'थोंसै बे बावनो जुथाया बावनो दैया रानथाराबाबो रानजुबाबाबो नैबे साम'नि दाखोना खारबानो जाखायो नै गैला होमबा खारबाय रानबायानो दैया एसेल'सै दा आं बे दै दानगौमानि जोगोनार बिलाइ लायखानोसै बेखौ फुनो थाखाय बिज्लाखौ फुनांगौ आदुमब्राजोंबो फुयो आं दा आदुमब्राखौ खाथियाव गैया नालाय जोगोनार बिलाइखौ लायनोसै जोगोनार बिलाइआ नै दैबानाजों अखा हाबाय थानायजों बिलाइयानो रानजोब्बाय बिफाङा थैसिगोनदां दा फार्स्ट सान्दुं दुंनाय नालाय बेखायनो बिदि रानद्रब जाजोब्बाय आदुमब्रा बिलाइजोंबो फुजायोमोन आदुमब्रा बिलाइआ दा खाथियाव गैया नालाय आं दा जोगोनार बिलाइजोंनो फुगोन जोगोनाराबो थायनोबो रोङासै अखा हाबाय थानानै फिथाइया सेवै सेवै सिरिजोब्बाय रानजोब्बाय खुमब्रा बिलाइयाबो जानो हागौ खुमब्रा बिलाइ जायालै जोगोनार बिलाइयासो जायो जोगोनार बिलाइखौ खाखांबाय आङो नांबावगौबा दा लांफैबावनोसै जोगोनार बिजौ लायनायाव साम'आ नै खामथाबलायनानै थाबाय नै दैया रानबाय खामथाबलायबाय आं खांनोसै बेसो खामदो होमबा जायो ना साम'खौ आं दा एरख'नोसै
ओइ आइ सिङाव खिया थाबोखायो इदि थबस्र थबस्र जनानै फैबाय खिया बै सिंनि खिया हारसिंनो जनानै थाबोखायो एखमबा बबावबा फैफायो आरो रुनाया मोजां जाथारदों रानथाबलायदोंनो नैलाय थल' फैदों बे थल' फैनायखौ नैदि मैलाखौ माबाखौ खिखौ गारनांगौ नैबेनिफ्राय नैबे खि नै हा मैला दङ नै थल' फैबा इदिया थल' बख'जायो आरो मोजांनो मालाय हारसिंनो जबोखायो अबावबा आं दा बस'नोसै बेखौ दा ओरैनो दोनथ'नोसै आं दा साम'खौ एरख'खांबाय दाखोना नै बे दाखोन एरख'खांजोब्बाय आं नै सनस्रा जाजोब्बाय गासिबो ख्रं दा ओमफ्राय खि गारनांगौलाय खिखौ गारनोसै आङो बासिनानै नै गोगोमथार ओमफ्राय खियानो बुरजासिन दङ नै खियानो आयौ मेगना गुरुलायबायहाय सुन्दाया नै साम'नि सुन्दाया दा खिखौ गारबावनांगौ जाबाय अबेबा थल' गबोनाय दङ बेखौ गारनांसिगोन आं बेथ' जनानै फैखानाय मोदोमसो बे आं दा बिनि खिखौ गारखांबाय दा फुहैनोसै गारखांजोब्बाय नैबे जबोनाय आरो गुसुं गुसुङा ओमफ्राय नैबेयो खि गारनाय माखासे खिखौ गारबाय मोदोम गोजासो दा फुनोसै नायलांदो दाना दा साम'खौ फुनोसै आङो बे बिज्ला थाना बिज्लाखौ खारहोनो थाखाय संख्रै नङाबा आदुमब्रा बिलाइ नङाबा जोगोनार बिलाइजों फुनांगौ आं दा आदुमब्रा बिलाइया खाथियाव गैया नालाय जोगोनार बिलाइजों फुनोसै मोजाङैनो फुथारनांगौ बिज्लाखौ खारहोनांगौ मैलाया नै बिदि मैला ओंखारो फुखांबाथाय गारनांगौ आरो मोजां गोदानखौ लाखिनांगौ फिसा मोनसे थादों आन्दायदों गारनायाव दहाय मैलाथार एसे सुस्र'नोसै आङो जा बिज्ला जायोना साम'फ्रा बेखायनो मोजाङैनो फुनानै लानांगौ मैलाया खारबाय नै गुफुर जालायबाय माबायावबा बिलाइयावबा बारा फैलानो फुरलायबाय बिज्लायाबो खारबाय नै बिज्ला गैला दा आं आराम मोजाङैनो सुखांनानै लानोसै बिज्लायाबो खारखाबाय
बेखौ दैयाव सुखांसै मोजाङैनो सुखांनानै लानोसै जाबाय सुनाया मोजाङैनो जाबाय दा जोगोनारखौ सुनानै लानोसै साराया दुंबाय थावखौ हरनानै लाग्रोनोसै आं गोनायनि सिगांग्रो साम'खौ एवथ्रमनानै दोनग्रोनोसै आङो थावा गोबाय आं सामब्राम बानलुखौ हरनोसै सामब्राम गुफुर देनायखौ एसे हरनोसै आं गरमाबो अयथासार गरम सामब्राम बानलुआ खामबाय आं साम'खौ हरनोसै साम'खौ मोजाङै एवथ्रमनानै लाग्रोनांगौ बिनि उनावसो जोगोनारखौ हरनांगौ खांनानैबो दोनजायो साम'खौ आं दायो साम'खौ खांनानै दोनगोन आरो बिज्ला ओंखारोना बे बिज्ला बायजासे मोजां एवथ्रमनानै लानांगौ दसे खोबनानै दोननोसै आं बिज्ला ओंखारथारोनो मोजां फुवाबो एवनायाव ओंखारो बेखायनो मोजां एवथ्रमनानै लानांगौ दा हालदै संख्रि हरनोसै आं आदा ओंख्रि खोबनानै दोनबावनोसै आङो साम'आ मोजाङैनो खामथारबायनो फिसा फिसा जालायबाय बिदि खामफ्राम एवनांगौ दा गावनि बिलाइया गैला आरो नै गावनि बिज्लाखौ आराम खामथाबहोजोबथारनांगौ दा खामफ्राम जाबाय आरो आं नैबे बानलु गोरान एसेखौ हरनो बे बानलु गोरान एसेखौ हरनो आङो आरो नैबे जिरा एसेनो खांनोसै आं एबार
जोगोनारखौबो डाइरेक्टनो हरजायो आं दा साम'खौ खांथ'नानै जोगोनारखौ एसे थाव सेरफिनसै आं सारायखौ सुलायला मोजांखा थावल' एसे हरनोसै थावा मोजाङैनो गोबाय दुंद्रायलायबायसो आं दा सामब्राम बानलुखौ हरनोसै आं नैबे जिराखौ हरगोन मोदोमनायनि सामब्राम गुफुर एसे हरनोसै बानलु गोरानखौ दा हरनोसै आं मैगंखौ हरनोसै आं खेबसेनो हालदै संख्रिखौ होनानै लाखानोसै बे बानलु गोरानखौबो हरखानोसै आं एसे जोगोनारा रबनायनि खोबनानै दोननोसै आङो एबार रबथोंसै रबथारबाय आं दहाय खेबसे एरदोंमोन खामथाबलायबायसो नै जोगोनारा मोजांथार गेब्लेलायबाय एवनायावनो दै होनोसै गावनि दैया राननानै रानथाबनानै एसे खामथाबलायबाय दै होनोसै आङो दै होनाय लोगो लोगो आं साम'खौबो होनानै दोनखानोसै रुइथोंसै साम'आ एसे रुइनांगोन ना गोबाव गोदौ होनांगोन खोबनानै दोनहाबसै आङो रानथाबनानै थाबाय होमबा रुइबाय सामब्राम गुफुरखौ मोदोमनायनि हरनोसै आं खांनो लागायावसो नैबे मगा दुन्दिया मोदोमनायनि होनोसै आं संख्रि साखिनोसै संख्रिखौ एसे हरफिनबाय आङो नांदोंना नाङाखै एसे साखिफिनबावनांसिगोन लाथा लाथा जाबाय बेखायनो अरा ब्लाव ब्लाव जाबाय नालाय बेखायनो बिदि गोदौबाय आरो लाथाब लाथाबनो मोनबायानो खांनोसै आङो संख्रि एसे नांबावगौमोन आं हरफिनबावनोसै मोनबाय ओंख्रिया खांनोसै साम' लादाया गोदोनानै थाजोब्बाय गोथाव जाथारबाय गोदैथारमोन साखिनायावथ' ओंखामजों जाबा मिलौलायसिगोन मोनदो जोगोनारा